हाय गाइस नैबे फिथाइया मा फिथाइ नै बेखौ नायलांदो मोजां नुयोबा लाइक कमेन्ट हर शेयर हर मा फिथाइ बियो प्लाम फिथाइनो नै बियो प्लाम फिथाइ फादुबदुबसो नोगोद भरा फादुबदुब मोजां जानो नै गाइसमोन ड्रागन फिथाइ नायदो नै बुरिफोरनि जा लावद्लाजोब्बाय नै फिसा बारनाय दंबावोसो नै मोनसे फिसा बारनायानो आरो दालिमबो दङ फुल बागानबो दं नै दालिम बिबार नै फिथाइयाव थाइथाम जाबाय